फालतुथार नुदो लाफाया बेसेबां गिदिर दुन्दियाया जोंना जाबाबो जाख'नो हाला हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो ओमफ्राय दा आंनि खानाया दाख्लै बोहैदोंमोन ना ओमफ्रायो दिनै रबिबार ओमफ्राय सुहैनांगौमोन आरो ओमफ्राय दायो आं सुनो थांला आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो न'आवनो सुगोन आंनि खानायखौ आङो सिगाङाव खनथाम बोनायावबो माने पार्लारावनो सुहैबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय बिदि आं निजिनि हारसिं सुनानै लाफेराखैमोन ओमफ्राय दिनै माबायदि जागोन मिथिला आं सुनानै लानाय नायगोन आरोना दिनै लोगोफोर सुनानै लाग्राफोराथ' जेबो जाया होननानै बुंदों ओमफ्राय खिन्थु आं सुफेराखै नालाय ओमफ्राय एसे गिनायबो मोनदों आरो माबायदि जागोन माने खनथाम बोगासेयावबो आं पार्लारावनो सुबाय थादोंमोन नालाय बेबायदि न'आव सुफेराखैमोन थेवब्लाबो एसे गिनाय फैदों आरोना बायसान्स गाज्रि जायोब्ला आंनि खानाया फैसाया लस जागोन ना बेखायनो एसे गिदों आरोना थेवब्लाबो आङो सुनोसै नोंथांमोना माबायदि जायो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला नुखासिगोन जुदि बिदिब्ला मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर नै बिथिं हासबेन्डआ जि सुगासिनो आरोना आङो साफुन फुखांजोबखाबाय आरोना ओमफ्राय आं साफुन फुखांबाय हासबेन्डआ सुबाय आरो ओमफ्राय आङो जि सुबाय थाबा ओंखाम ओंख्रिबो संदोंमोन आरोना नै ओमफ्राय अलजों ना गोरानजों संनानै होबाय आरोना गावआथ' ना जाया दामानि मिरामिस जादों थावबो जाया ओमफ्राय जोंहानो ना गोरान होनानै होबाय आरोना गावआ खांनानै खानायखौ लोबखांबाय आङो ओमफ्राय दायो फोरानग्राथ' गैला नालाय फांखायावनो फोराननानै लानोसै आरोना माबायदि जागोन सिन्था जागासिनो खानायखौ ओरैबो लामजोब्बाय जियानो जि बुंजोब्बाय जोंना नै दिनै जि सुनाया आइया बाजाराव थांनानै फैबाय आरोना नै मा लाबोदों नायनि र' मा दं बेयाव बे दुन्दिया नैबेबा मा बुस्थुथाय मस्लासो खोमा बेलाय मा गुदुं दाउ बेदर गुफुर लाया बेलाय मा जाखो खारैसो खोमा खारै संखरि मोजां बार बिनानै फै बेखुमा बेखायनो खायासै थुलसिखौ दिनै हा मा दाउ दायो मामिया उन्दुबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आइ आब' मामि फुजा हैनो थांबाय आरोना ओमफ्राय गेन्द्राया बन सिनि लागासिनो दङ ओमफ्राय मामियाबो उन्दुलांबाय आं दायो दहायनि आइ बे दाउ बेदर लाबोनाय दंना बेखौ माने बिदै फुदुंनांगौ नामानो माने बाबायाबो गगा मोनगासिनो नालाय ओमफ्राय जेजोंबो संला आरो गाव गोजा बिदै फुदुंनानै जानोसै आरोना ओमफ्राय दायो संनोसै माया उन्दुलांबाय आरामसे रावबो गैयियाव दरखौ मारिनानै दोननांगोन एकदम मारिनानै दोननो दाउ बेदरखौ सेरबाय आङो ओमफ्राय बारा बेदर लादों नालाय आङो थाब संनोसै सामब्राम देनाय एसे होबाय दै एसे जाबाय गाव गोजासो बिदै फुदुंखादों नालाय जेबो होआ मानसिफोरानो जोंना गासिबो गगा मोनलागासिनो दं आरोना लोगोफोर लोमजानानै गगा मोननाय जालागासिनो दङ ओंखायनो दाउखौ बिदै फुदुंनानै जानोसै आरोना दै होबाय लोगोफोरनि जा मोजां गोदौबाय ओमफ्राय ओरैबो ओंखाम जाहोखाबाय आङो ओमफ्राय दहायनि ओंख्रिया दंखायो आरोना नै माने अलजों ना गोरानजों आरोना ओमफ्राय नैबेहा हासबेन्डनि आरोना हासबेन्डआ दासान्दि थाव होनाय जाया बेदर जाया मालाय रुनानैसो जागासिनो दङ जेबो जाया आरोना बियो मामिया सिखारखो ना माखोथाय नायनि आङो जा मोजां उन्दुगासिनो मालाय मामिया खानाया रानबाय आंना खानासै आं दायो आङो खानायखौ लोबखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांदो माबायदि नुयो आं देखायनोसै आरोना लोगोफोर खाथियाव लादो ओमफ्राय खनसे गोलाव लादो
लेथ्राथारनोलै जाबाय दे फालतुथारनोलै फालतुथारनोलै Bwjanaikai dah. लोगोफोरनि आङो गाज्रि जायासै आरोना खानाया जेबो ओमफ्राय आङो न'आवनो सुनाय जादों ओमफ्राय सेम्पुखौ आङो डभ कन्डिशनारजोंनो होनाय जादों आरोना डभ ओमफ्राय जेबोथ' गाज्रि जायासै नै जा गिदोंमोन आङो गाज्रि जाजानो लोगोफोर बेफोरबायदिथ' लुफेराखैमोन नालाय आं बेखायनो बिराद गिदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जेबो जायासै आरोना लोगोफोर नै खानाया मोजाङैनो थाफिनबाय एसेल' बे माने बेयाव कालार होनाय दंमोन ना आंना सिगाङाव ओमफ्राय बे माने खानाया बिबार बारदों आरो ओमफ्राय बेखौ एसे हानांगौमोन आरोना जोंहा आइया खानायखौ हाहोथाराखै आरोना लोगोफोर ओमफ्राय खुनुरुखुम एसेल' हानो मोन्दों हाहोदों आरोना बेखौबो हाहोथारामोन ओमफ्राय बोनाया आरो एसे हानांगौ जायोना लावगौ माने गोलाव गुसुं जायो नालाय खानाया ओमफ्राय बेखौ एसे हाना होथारबाय आरो ओमफ्राय आइया हाहोथाराखै आरोना लोगोफोर आंनि खानायखौ मोजां जाबाय मोजां मोनबाय एफा फैसा गारनानै बायसान्स गाज्रि जायोमोनब्ला बेसेबां आंनि गोसोआ गिगौमोन ओमफ्राय दिनै खाबाय आङो नै दाख्लैनिफ्रायनो खानायखौ खायाखैमोन आरो आङो ओमफ्राय दिनै सुखांबाय नालाय आरामसे खाबाय आरोना हासबेन्डआबो बन सिनखांबाय आखाइ थिफुजालायलायबाय आं ओमफ्राय आं बाबानो ओंखाम खुरना होनोसै मोनखांजोब्बाय ओमफ्राय मामिया दाबो सिखाराखै आरोना नै जि मोजां उन्दुदों मालाय मामिखौबो थुखैनांगौमोन ओमफ्राय दाबो सिखारा माया आं बाबानो ओंखाम खुरनानै हैग्रोनोसै आरो आइनाथ' दा मोनाबोखागोनसो नामाथाय खानायखौ दिनै एसे खानो मोननानै मोजां मोनबाय आं नङाबाथ' आइदि जालि खालामनांगौ लानो बानायानो आं बाबानो ओंखाम खुरनानै हैग्रोनोसै बिदिबा लोगोफोर बाबानो खुरनानै होबोग्रोबाय आरो बाबाया गगा मोननानै लोमजादों ओमफ्राय जोङो दायो जागोन आरोना जोंहा दहाय फुङाव जाखादों नालाय मामिया दाबो सिखारा थुखैनांगौमोन 12था बारलायलायसै ओमफ्राय मा जाबावनांगौ दे मा जाखो हो मा मोनजाखो हानलाय हानाय मा हानाय खालायबा बोरो मा जाखो मा नांगौ दासो नुदों मामा मामा अबे मामाखौ नांगौ अबे मामाखौ नांगौ नै लोगोफोर जोंना मुला लाफा दुन्दिया जोगोनार बेसेबां मोजां जादों लोगोफोर नायलाय जाबाबो जाख'नो हालायला दुन्दिया जा मोजां रोजाखा आरोना नै लाफाया बेसेबां गिदिर दुन्दियाया जोंना जाबाबो जाख'नो हाला